हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर जथायनानै लाबोदों। दा बाहाय मा दं फैदो फारि फारि नायनो लादिनि। फार्स्टआव दङ थांनाय 2 फेब्रुआरियाव क'क्राझार पुलिसा गोबां हाथियार बोखांनो हादों आरो गासै 10 सुबुंफोरखौ खादों होननानै बिथांमोना फोसावनानै होदों। जे थांनाय बे बारायाव गसाइगाव पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सराइबिल आउटपस्टआव गासै गंबा AK-47 राइफल, 56 राइफल, बेनिफ्राय गं 8 मेगाजिन्स आरो गंसे UBGL आरो बेजों लोगोसे गंसे सिल्सफोर आरो बेनिफ्राय गंसे OSK राइफल आरो गोबां बिबांनि केसफोर मोननो हानाय जादों, एमिनिसन मोननो हानाय जादों होनदों। दा बे नाथाय दासिम बिथांमोनहा फोसावनानै होआखै दि बिथांमोनहा सोरनि बबे आफादजों सोमोन्दो दङ। दा बेफोरखौ थोंजोङै मख'ना होआखै दासिमबो, अदेबानि इनभेस्टिगेसना सोलिगासिनो दं होननानै बिथांमोना फोसावदों। बेनिफ्राय दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुरनिफ्राय सिरिसबारि थांनाय लामा एबा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बावनाय लामाजों दिनैनिफ्राय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बास खारगोन आरो खौरां मोननाय बादिब्ला बियो क'क्राझारसिम खारगोन होनदों। बेनिफ्राय दङ दिनै डक्टर मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गोबां सोलोंथाइनि बिथिंनि सायाव फोसावलाय होदों आरो बेयाव मा दं फैदो खोनासंना लादिनि। 1 नम्बर हिसाबै दङ 5 फेब्रुआरियाव रायजोनि सा 19,700 फोरोंगिरिनो थिसनलाइ गथायगोन। गुदि फरायसालिनि सा 4,493 फोरोंगिरिनो थिसनलाइ गथायगोन। गेजेर फरायसालिनि सा 2,139 टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ होगोन। गं 1,598 गुदि फरायसालिखौ सरखारि खालामगोन। गुदि फरायसालिखौ सरखारि खालामनायाव गोनांथि जागोन सा 3,309 फोरोंगिरि। रायजोनि गं 2,107 गेजेर फरायसालिखौ सरखारि खालामनाय जागोन, जेराव सा 6,586 फोरोंगिरि थिसनगोन। गं 2,266 गोजौ फरायसालिखौ सरखारि खालामगोन। गं 4 गोजौसिन फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय जागोन। रायजोनि गं 152 जुनियर कलेजखौ सरखारि खालामगोन आरो बेयाव सा 2,306 फोरोंगिरि थिसनगोन। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्ट फोसावनायनि सिगां सोलोंथाइ बिफाना आरोबाव थिसनलाइ गथायगोन होनदों आरो बैफोर थिसनजानाय फोरोंगिरिफोरा गासै 12 बोसोरसिम ट्रान्सफार खालामनायनि सुबिदा मोननाय नङा होननानैबो बिथांमोना फोसावदों। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव आसामाव सोलिनाय माद्रासा सोलोंथाइखौ रायजो बेंगिरि सहि होखांनायनि उनाव सरकारा थारलायै बोखारनानै होबाय। बेनिनो जायफोर फसंथान आरो फोरोंगिरिफोरा माद्रासा सोलोंथाइ होयोमोन बैफोरखौ सरासनस्रा थाखोनि सोलोंथाइ आरो फोरोंगिरि महरै थिसननो थांखि लाबाय। देग्लायनि देंखो मुसेनिथामाव नैथि देरहासार जानाय क'क्राझार जिल्लानि बिसमुरि हालामनि जांगिला बसुमतारी बिथाङा गावनि देंखोनि गुरुफोर सुब्रधर नार्जारी आरो राजेन नार्जारी बिथांमोननो मान बावदों आरो बियो मोनसे सोलोंथाइ होदों जे जों गावनि गुरुखौ जेब्लाबो मान होनो सोलोंनांगौ आरो मान खालामनांगौ। दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव गोबां आफादफोरा थांनाय साननैसो सिगाङाव ओंखारनाय BTC हालामाव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनिफ्राय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ खारनांगौ होननायनि सायाव अजद दैखांनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों जे गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ बेबायदियै खुनु दिन एबा माब्लाबाबो बेबायदि होखारनो मोननाय नङा होननानै बिथांमोना गोख्रोङै सोंखारिदों आसाम सरकार आरो BTC सरकारखौ। आरो फारसेथिं BTCनि गाहाय प्रमद बर'नि सायाव बिथाङा जेबो नङा एबा जेबो मिथिया होननानै साननैसो सिगाङाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायनि सायाव बिथांमोना गोख्रों सोंखारिदों जे सिफ जानानै बियो मिथिया होननाया नंखाय बाथ्रा होननानै। दा उननि समाव बिथांमोना मा खालामलांगोन बेखौ जों उननि समाव नेनानै थासिगोन। गोजोन्थों।